Bazar was mix. Hi, hello. Like, don't think you. Come on, Hote. How are you, friend? Moजाङानो बर्थमान. नोंहालाय माबोरै खबरालाय? Kalau language niat मोजां. Like, don't think you like नि थाखाय. Bapani Naradari, please come to me. Net गैया खोमा नोंना. गिदिर नामा? गिदिंदों? Company mana complete friend join long video say. Bazar bos mix तुमको बुलाया ओपन ने. दासो खोनादों. मा खालामबाय दं? Okay. Meditau. दो दे दिया. ज्वाइन करो. Up the update. Thank you. Kamani maudeng ang comments
मोनबानो आं कमेन्ट मोनबानो आं बेक खालामगोन दे। पहले तुम ज्वाइन करो वाणी ने, पूरा काम करता ही है। हेलो ब्रो, गुड मर्निं। लाइक डन, थेंक इउ लाइक होनायनि थाखाय आरो आं लाइभ स्ट्रिम होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। मा खबर, साहा लोंबाय नामा? जोंहा बैस बसुमतारी। मोजां ब्र, अके। ब्रेकफास्ट खालामखांबाय नामा? ब्रेकफास्ट जाथ'वाखै। आंबो जायाखै, फुङाव जानायनि माबा गैखायालै आंना बारा। जानाय टाइमाव मोनजाबानो जायो। बाजार बस मिक्स साला गया क्या? कमेंट दीजिए। मा होनदों? बहा दङ ब्र? आं दखानाव दंलै। मा खोमसि? आं खोबथेनासो लादोंलै, बारा सिनायनो नागिरानो मोदानो। दखानाव दं। मैं
Angatibo brother. Okay. Bazaar je come. Bro, okay. W होबाय दे फनि जा मा होनदों माबाया ब्लुआव ब्लु बिजों नामाथाय बेबो बॉस बाजार जी तुमको एस वसुंधरी ने बुलाया है ज्वाइन करने के लिए ब्लो तो मिल लेता है ना मैं तुमसे ब्लो देता हूँ ज्वाइन करो मैं ब्लो दे दिया आबो फनी zaman abo fani बोरै दं थेंक इउ फनी थेंक इउ मोजां आनो खबरफ्रा नालाय ब्र'नो एस बसुमतारी ओके ने ओके बोला है के बोला था आंनियाबो मोजां आब'नो उसुमतारी मानदा बाजार कितना आईडी है आपके पास बाजार कितने है आपका पास खालामजोब्बाय माथो बोरै जाखो मा खालामजोबखो ओइस बसुमतारी comment check please and return back to me on thank you return बिहरबाय नै फल'वार्स खालामना खालामाखै नागिर फॉलोअर्स करता ही नहीं है फॉलोअर्स करो नहीं तो ऑन हो जाएगा जाओ पानी मंडंग कौन सा वीडियो में सब क्या है बाजार जी कमेंट नहीं मिला बाजार जी ओपन ने तुमसे कमेंट नहीं मिला था बोला सब खालामाखै दा बियो कमेंट नहीं मिला
हाँ भाषा जी कैसे जब करती हो तुम अच्छी तरह से जब कर दो कमेंट नहीं मिला था क्या हुआ कमेंट नहीं मिला था क्या होगा कैसे रिटर्न दे देगा कमेंट नहीं तो ऐसा मत करना बादल जी फुल वॉच के बाद कमेंट दीजिए और फुल वॉच के पहले सब कर देना फुल वॉच के बाद सब करना चाहिए लाइव गेमिंग हाय हेलो लाइव गेमिंग जावाबानो मा होनदों आंबो मोनाखै खोन्था आं कमेन्ट ऊपर ने कमेंट नहीं मिला बोला था बाजार जी तुमसे कमेंट नहीं मिला था कैसे सब कर रिटर्न दे देगा sebentar ya blue please oke होनि र होनि मा होनदों आं अन थागोन दे आं खामानि मावनाय अके दे मावग्रो दे बसुमतारी अभी कमेन्ट चेक नाफिनलाय हरदोंना हराखै बियो अपनी भी नहीं मिला बोला था मिला नहीं बोला था ये कौन आया था और लाइक गेमिंग चला गया क्या है तो कमेंट करो
बोरै जाखो कमेन्ट हरलाय आंनासो नेटआ जाला नामा कमेन्ट गाइस साथाम दं माथो बोरै जाखो रावबो कमेन्ट हरला माथो नेटआसो जाला ना बोरै जाखो आंनालाय brother can come you are okay आं ब्लग लाफिननो बेखौ दे बसुमतारा मा होनदों आप आब' उफानि 3 आइडि गिफ्ट साब दान माबायाव हरदोंना हराखै माबायालाय ब्र लाखि ब्र दे लाबाय दे आं ब्र लाबाय आं ओंखाम जानो दे जादो दे हराखैलै बियो गावनोबो साब खालामनाङा बिदिखौ
मा हामाखै आरो आजाखिना आरो बथोनखो Uish bro, thank you so much नो नोंनावथ' हराखैदां फनै ना बाजाराव हरदों नोंनो फुल नायबासो आनजाया आं फुल नायनांगौथ' आरोलै साब खालामनायाबो सिगांग्रो साब खालामनाङा भिडिअखौ फुल होजोबनानैसो साब खालामनांगौ फुल भिडिअ नायबासो आनजाया फुल भिडिअ नायथारनांगौ फुल भिडिअ नायखांनानैसो साब खालामनांगौ आरोना अखायानो हनै रिसखौनो होआ मा जाखो नंबाय दाहालागै मा जाखो नोंसिगौ आं थांथ' दे खामानि दं अके दे खामानि दं फैसा मोननांगौ नामा फैसा मोननांगौ दिनैसो सान्दुं दुंबायना सान्दुं दुंबाय नोंसिनाव जोंनाव दाबो दुङैनासो दं दे मावनोबालाय मावदो दे दं लाखिनोसै आंबालाय
Good morning.
हेलौ हेलौ खारबायबो नामाब्रा है मुदब खालामदोंमोन आं माहाय दङ एकदम सोरनिबा कमेन्टफ्राव जायाखिसै दे हेलौ खबर सबर नेटआबो थोदस माने जों सिमेन्ट होनाय बबे आहायब थामथ' धरिबा नांगौ आजि रथि मा होनदों बिसमुरियाव बिसमुरियाव फैबाय ओमफ्राय बाजार दं बाजाराव दं नामा आं बाजाराव गैयाना आरे मा होनदों फैसै फै ओइ फि मा जाखो लाइ ओइ ओइ लायनोसै बाहाय लांफैनांगौआलै दिनै मा बाजार दिनैलाय नेटानो जायाखिसै नै आं दस्रायावसो दोनगासिनो सानै दं सोर सोर दं ओइ फि लायनोसै होनदों फै माजै दं नामा गैया बियो गैया रिजार्भ गैया आरो मानसि गैया दिनैलाय मा बारसो दिनै मंगलबारसो नङा होमबा मानि बाजार लायनोसै होनदों फैनो बबे जायगायावब्रा थाङा बबे जायगायाव थांगोन ओमफ्राय हा बबे जायगायाव थांगोन थांनानैलाय थिनालि बाजार थिनालि बाजारावलाय मा लायनो क'क्राझाराव नों थाङो होनलाय थांना सोंना लाबोग्रोदोब्रा नोङो मोनना मोनाथाय दिनै थांगोन आरो नों क'क्राझार
बेदरा जुदि बुरजा बायनो हाया मा खालामनो एसे मेजेम सबायबाय सबाइखौ होनाय नुबाय रानि सफैनो हाबाय जोंहा गुड मर्निं नो थेंक इउ आं लाइभआव सफैनो हानो थाखाय ओइ नों फैलायबाय खबर सबर माब्रै मोजां ओमफ्राय मोजां खोना मा जाखो मोजां खोनाया खोन्थालाय फैनो दै आं बारा बुजियासै माने अबेहाय थांनो लिंहरदों जेन'बा आर'थि आर'थिया मा होनदों रानि रानि नानि गुड मर्निं नो ओमफ्राय मा होनो आर'थि आदा मर्निं नो लाइक दं थेंक इउ लाइक होनायनि थाखाय मा ओंख्रि संखो क'क्राझार जों थांगोन आरो नोङो आर'थि सिबुंसो गोथावलै फैनो गाबोन मा होनदों ओइ फैनि सोमोन मारै होनखोथाय खोथाया बुजिलाय लाङाखैलै आर'थि फैनोसै फिनि मा जाखो फिनि सोमोन्दै फिनि सोमोन्दै होनदां मोजां खोन्था हरदां मा जाखो सानफ्रोमबो थांनाय जायो आं मा गोसोखाङोब्रा बिसोर थुनाया मोजां जाथ्रा सोंबालाय मैया आदाखौ नोङो खोनाबाय सान्दुं गोसाबाबो मोना दुगैबाथाय गोजाखायो रानि थांबाय नामा आधा किल'खा मानसियाबो आदुंखा जानाया आलु होबानो हो दे मा जाखो गारिया सालायबाय नामा रथि गारि सालायखोना माखो
गोसो मा होनखोथाय नि सोमोन दै होनदां आं बारा बुजियाखै होनदां माखौ बुजियाखै जेन'बा ओमफ्राय आंबो आन्दायगासिनोसो नों सोंनायखौ मैया सोंनायखौ मैया आंनाव सोंनायखौ नामा माहाय दं नोङो दखानाव दं आङो औ सिम लानांगोन सिम माबायाव बे वाइफाइ माबायाव सोनो सिम लादो गंसे ओमफ्राय बे सिमखौ बे वाइफाइ माबायाव सोनानै डाइरेक्ट माबा फनजों कालेक्ट खालामनांगौ आरोना माबा माबानिखौ डाइरेक्ट वाइफाइ खालामनानै बे माबाखौ कालेक्ट खालामनांगौ सिम नांगौ आरो गंसे वाइफाइ सोनो नोंना मा एयारटेल ना मा सिमा फनाव सिम मोनाबाबो जायो आरोना वाइफाइजों जायो नालाय जिखुनु जाया एक्सट्रा बानायना लाखा बेयाव सोनाय सोलाय बखलाय खालामबाय थानो बायोना वाइफाइनि एक्सट्रा थाखानांगौ सिमा होमबाना साबसिन जायो दिनै थांगोन नामा लायगोन नामा नोंलाय माथो खबर हरदिया गारि सालायखोना माखो एक्सट्रा सिम नांगौ आरो एक्सट्रा सिम नांगौ बे वाइफाइआव सोनांगौ ना बे फनाव थायाबाबो जायो आरोना फनाव मोनाबाबो जायो जिखुनु जाया नोंनिखौ बख'नाबो सोजायो ओमफ्राय बेनिफ्राय वाइफाइ कालेक्ट लाजाबाय आरो नङाबा एक्सट्रा बानायथायोबा मोजां सोलाय बखलाय जाबाय थायोना बे वाइफाइनि एक्सट्रा लाथारनांगौ दिनै लायगोन नामा थांगोन नामा दिनैलाय दिनै सोंबोनोसै आं सोंबो दे सोंबो मोनोबा लेंहरदो आंखौबो ओमफ्राय मोनना मोनासैथाय ना नुखाबाय नोङो मालाबा नुबोखाबाय नामा
होमबा बेयाव एमबि सोनांगौ औ नोंनि बे माबायावहाय एमबि मबाइलावहाय एमबि मोनलायाबाबो जायो आरोना बेजोंहाय वाइफाइ बाहायोबा बेजोंनो जाबाय ओमफ्राय नोङो एक्सट्रा बाहायनो थाखायसो एमबिया नांगौ जाहैबाय नालाय गाव गावनो माबायावहाय एमबियाव माबा मबाइलावहाय लाइक दं इयार लाइभ हेलौ दासो सफैदों अरे आर'थिया एयारटेल अफिसाव सोंबोनोसै आं सोंबो दे मोनगोना मोनासैथाय हनै वाइफाइ कालेक्ट खालामनायनि माबा सोंगासिनो माबाया आर'थिया खिथाहरलाय इयार लाइभ बुजियाबासो सोंगासिनो बे 50 बोसोरसे वाइफाइ लानोसै नो आर'थिया वाइफाइ कालेक्ट खालामनो रोङा नै वाइफाइ लाबोनोसै नै बेखौ खिथाहरलाय आर'थिनो मारै खालामो खिथाहर दे बुजियाखैनो बोरै कालेक्ट खालामो खिथादोंमोन आङो बुजियाखैनो मोजां खिथाहरबावलाय नोङो नोंहा कालेक्ट खालामबाय थायोना दाबोथ' वाइफाइजोंसो फैखादों नोङो खालामनो नांगौ नेट नाङा नालाय ओंखायनो वाइफाइ लाथारसै मालाय न'आव बावनाव टावार नाङा नालाय नेट मोना नालाय ओंखायनो वाइफाइ लानोसै नो वाइफाइखौनो रोङा जाबाय वाइफाइ लाग्रायाव होबानो जाबाय आरो नङा बेखौथ' रोङोब्रा सिमथ' एक्सट्रा नांगौना बेखौ सोंहरदों रोङाखै नालाय मारै खालामनांगौ बे वाइफाइनि थाखायथ' सिम नांगौना एक्सट्रा जइन खालामग्रा फैखागोन ना लेंबोबा फैखागोन आरोना बारा गिदिरखौ लाया आरोना बियो फिसा ओरैनो दाम खमनिखौसो लागोन
मा सिम सोलायनांगौ औ देख' नांमारासो आं नाङा बायदि मोनखादोंमोन ओमफ्राय दिनै मोनायाव नायदोंमोन आङो बे होमबालाय एक्सट्रासोमोन बेयो बे आं नायनायाहाय फन सिस्टेमसोमोन आरोना ओरैनो केलकुलेटर माबा बायदि बे माबाजोंसो कालेक्ट खालामनांगौमोन बे वाइफाइ माबायाथ' सिम नाङाना सिम ना जाखो एक्सट्रा सिम नाङा बेयाव काउन्ट नाम्बार थायोथ' आरोलै एकाउन्ट नाम्बार थायो बे कड नाम्बारखौ मोनबानो जायो औ एक्सट्रा सिम नाङाथ' आं दहाय मैया नायनायाहाय बे माबासो होमबालाय बेबो वाइफाइ आरोखि बेना आलदाबाव आरो आं दाख्लैनो बुंखादोंना आग्राथि सिम नाङा होननानै सिम सोलायनाङा होननानै वाइफाइ लायोबा बेसेबां दामिनि दं आब' यार खोन्थादोनो बेसेबां दामिनि दं खोन्थानो हनै आंनावथ' सिम गैया मोना बे माबाजोंनो सिम गैयाबाबो बे माबाजोंनो आइडि गोजायैनो फैनो हायोना वाइफाइ मोनबा डाटानि जेबो माबा गैयाना बेहाय एक्सट्रा सिम नांलाया बेजों माबा आं दाख्लैनो बुंखादों नोंनो सिम नाङा होननानै ओमफ्राय दिनै मोनाव नायदों आङो नोंखौ बेखौसो लागोन सानदों आङो एक्सट्रा माबा फिसा दङ मोनसे बेयावबा हले सिम सोनांगोन आरो ओमफ्राय बेनिफ्रायसो ओरै कालेक्ट खालामनांगौ जायो बै माबाखौ लायोबाथ' सिमनि दरखार गैया औब्रा औ न'आव थाब्लाल' नांगौ थारमाने बेनो न'नि थाखायल' न'आव नेट मोना नालाय ओंखायनो बाहायोब्रा बे वाइफाइखौ सिम थाबाबो जायो जेबो नङा सिम थाबाबो जेबो नङाब्रा ओमफ्राय डाटाखौल' अन खालामनांगौ बे वाइफाइ अपसनखौल'सो अन खालामनांगौ जायो पासवार्ड बुनांगौ ओमफ्राय बुजिबाय दा आर'थि बे कड नाम्बार थायोना गावनि मडेल नाम्बार थायोना
बे मबाइलावहाय वाइफाइ माबाखौ अन खालामदो ओमफ्राय बेखौ पासवार्डखौ बेयाव मबाइलावहाय बुना होदो कालेक्ट खालामदो ओमफ्राय रागाया हामथारलालां एयार आइफन टावार नाङिनि सिम थाबाबो नों वाइफाइआव थुबानो जाबाय आरो वाइफाइखौ बाहायोबा नों नेट पेक बाहायनोबो हागोन नों माबाखौ वाइफाइ खालामाबा पेकखौ बाहायालासिनो दोननो हायोब्रा नोङो डाटा अन खालामनाङा बेनो बेवहाय खालि माबाल'सो खालामनांगौ वाइफाइखौल'सो बाहायनांगौ जायोना डाटा अन खालामलायनाङा ओमफ्राय नोङो एक्सट्रा माबा थायोबासो एक्सट्रा दस्रा जायगायाव थायोबासो पेकखौ बाहायनांगौ जायोना कारेन्ट गैयाबा नों नेट पेक बाहायनो हागोन औ लाथारसै नै दिनै नायनायदोंमोनलां बे फिसा फिसा माबा सिम सोनानै माबाखौसो मोनलाबाय थायो बे गिदिरखौ नुवाखै आं दाबो सिम सोनानै मबाइलजों कालेक्ट खालामग्राखौसो मोनबाय थायो सोदोमखौ फैबाय दे गुड मर्निं सनानो लाइक दन थेंकिउ लाइक होनायनि थाखाय मा खबर मोजां सोदोमखौ मा होनदों मस बड' हाय हेलौ मस बड' गुड मर्निं औ नों जेसेबां बाहायगोन कारेन्ट बिल बादि बिल फैयोथ' आरोलै मिथिबाय आरोखि दा फैफिनगोन र' मा दा फैफिनगोन र' गुमैनो नागिर खर' गाज्रि दुगैनो नागिरदोंनो दे दा फैफिनबानो जाबाय नों हारसिं बाहायबा बारा फैनाय नङा बे कम्पानिनिफ्राय फैयो नालाय कम्पानिनिफ्रायसो लाबोथारो नालाय आरथि मिथिबाय दा कारेन्टआ थांनो रोङा इयार आब' अनलाइनसोखानो नङाब्रा बे माबाखौ सिखारनायखौसो होनदों बे वाइफाइ माबायाव सिखारोना कारेन्ट बिल बायदि सिखारोना
वाइफाइ कड नाम्बारखौ मोनबा खावजागोनबो खावजागोनबोथ' जोंना नेक्स्ट इउटुबार फैबाय दे थेंकिउ आंनि लाइभ स्क्रिनाव सफैनायनि थाखाय लाइक देवनि थाखाय माबोरै दं खबरालाय न'आव थांबाय नामा ना डिउटि गैयामोन नामा दिनै माबालाय मोनायावलाय बेसेबांसो फैगोन यार बिलआ मासावनो नों बाहायनायसो खोथा जाहैबाय बेयो नों मानसि बुरजा बाहायबा बुरजा फैगोन मानसि एसे खम बाहायबा सासेल' बाहायबा सासे फैगोन एसे खम फैगोन हारसिं बाहायोबा जोंना मासाव 1K गाहाम फैयो नुबाय 1K नि बाराबो फैयो अबावबा मासावनो वानाव जे दासो गोदों नङाबा बे फिसाखौनो लालै जाम्बा बे सिम सोना बाहायग्राखौनो ला टेक्स सोदो सिमा सोदो आं दा मैया नायदों बेखौ होमबाना नों माबानिफ्राय जेबो सिन्था गैया सिम एक्सट्रा लादो बेयाव पेक सोदो बेबो जायगायाव थाबासो लाना बेरायफाजागोन आरो बियो फिसासो ओरैनो बेखौनो ला नोङो बेहा सिम सोनांगौ लानानै बेरायफाजायो बेहा जेबो नङा यारा मा होनदों नोंनि बाहायनायनिसो सायावसो बाहायनायनि सायावसोथ' आरो जों साथामल' बाहायनो मोनो नि वाइफाइखौ औ मालायालाय बोरैथो बाहायनो मोनोना मालाया बाहायनांगौबाथ' बिला बुरजा थांगोन ना मालायनि माबाखौ मोननांगौबा बिदिसो आरो दासो बुजिबाय आर'सि दासो बुजिबाय आंनो आं दाख्लै बुंबाय थाखाबाय सिम सोनाङा बे माबा कम्पानिफ्रायसो फैयो होननानै र' दे कमेन्ट होबाय था दे मानसि फैदों नै थाइबानि
नों हारसिं बाहायबा बारा फैनाय नङा। नोंनि नांगौबाल' बाहेरायाव थांबा नों नेटपेकखौ बाहायनो हागोन। बारा थाङा थांनायालाय हारसिं बाहायनाया, ओमफ्राय ओरैनो मोजां आरो खामानि मावनो हानांगौ बेखौ लायोबा, वाइफाइखौ लानांगौबा। बुजिबाय यार आब'नो। आर'थि बे फिसाखौनो लादो नोङो, माबाखौ सिम सोग्राखौनो ला, सिम सोनानै माबाग्राखौ। होमबाना नों बाराद्राय दिस्टार्बबो जालाना। लानानै बेरायजायो बियो मबाइल बायदिसो, बे गिदिरखौ लायाबाबो। वाइफाइखौ न' सिं अनलाइनआवल' मोनो नामानो? नों बायनासो माबानासो लाबोनांगौब्रा नोङो, बे कम्पानि माबानिफ्रायसो लाबोनांगौमोनलाय। नोंबा माबा बाहायगोन। जेरै कारेन्ट बिल, अफिस बेबायदि नों अफिस अनलाइनबो हरनो हागोन। बे गावसिनि कम्पानिफ्रायसो फैयो नालाय वाइफाइ माबाया। बे फिसाखौनो ला नोङो, हारसिं सोलिनायाव जेबो नङा, बेनो जायो। सिम सोग्राखौनो लादो नों आर'थि। एक्सट्रा सिम नांगोन आरो खिन्थु पेक सोनांगोन, बेयावबो बेलेन्स सोनांगोन, टिभि रिसार्ज सोनाय बायदि सोनांगोन। नों वाइफाइखौ नांगौबा वाइफाइआव थुना होदो, नाङाबा अफबो खालामना दोनदो। खामानि मावनो हानांगौ। नैखौ बावगारदोंसै दे आंहा। अनसाय स्टेटास फैदों आंहा, थेंकिउ अनसाय स्टेटास। आंनि लाइफ स्टाइलाव सफैनायनि थाखाय। मारै जाखो? बिदिनो माबा रायलायलाबायदों नै अनसाय। आं ओंखाम संनि अके दे। बे मा जाखो? बेखौ मोननांगोनब्रा, मोननाय खोनानायखायनो सोंदों। अबेहाय मोनगोन यार आब'नो? अफिस माबायावसो मोनगोन दांलै बेखौ, अफिस ओरैनो माबा अफिस दङ ना। अके, अखा हायाखै नोंसिनाव? गैया, हाथ'वाखै जोंनाव।
अखा हाथ'वाखै जोंनावहाय 37 बे फिसासा ओरैनो मबाइल बायदिखौ लादो नोङो बेजों बाहायनो हायो जोंनियावथ' वाइफाइ अफिस गैया लै आनस ब्र'नो जोंनाव गैयाब्रा मालाय माबायावहाय सोङैबा मोनगोन नों अफिसाव नैबे एयारटेल माबाफ्राव अफिसफ्राव मोनहैगोन सोंहैनो हागोन बबेयाव मोनो नोंथ' थांबाय थानाय जाखायोना बेफ्राव सोंबा मोनो आरो ओमफ्राय नोङो लानानैबो मा खालामनो खालामजायो बिदि न'आव बाहायनो थाखाय ओमफ्राय नोङो बिल हरदांबाय थायोना नोंथ' स्टेटास आंबा वाइ सो लायो नै सासे वाइफाइ लाग्राया सफैलायबाय नै नोंना कम्पानियाव थानायलै मालाय वाइफाइ मोनो क'क्राझाराव दं नामा नों आं मैया सोंदोंमोनलै बावहाय गैयासो होनदों माथो गैयासो होनदोंमोन ना आंना जिअ'सो मा साइसनिखौ लादों नों माबाखौ लादों ना न'आव निजा लाखोना माखो अनसाय स्टेटास मैया सोंदोंमोन आङो मोननाय बेयाव गैयासो होनना बुंदोंमोन माथो मोनथिनाय नङा दा बेबो बारा सोंबाय बायबा मोनगोन खोमा मा दाम मा होनदों फिसा मबाइल निफ्राय फिसासिन फिसा मबाइलनिफ्राय फिसासिननो अनसाय आंनोबो नांगौमोनलै बेना जिअ'सो नै अनसायना नोंनाथ' एयारटेलसो नांगौ ना लाइक दन थेंकिउ रिसार्ज सफैनो हाबाय जोंहा आं मैया नायदोंमोनलै आरथि नों बे फिसाखौनो लादो दे माबानि सिम सोनानै माबाग्राखौ बिल सोनांबाय थागोन आरो बेयावबो खिन्थु बेजोंबो माबा
नेट पेक एक्सट्रा नेट पेक नोंनो मबाइलनिफ्राय गारनांनाय नङा आरो बेयाव सोयोबा बेजों बाहायनो हागोन आरो बेखौ सोयोबा नोङो माबा सोनांगोन मास मोनसे 500 मास मोनसेयाव 500 सोनांगोन 500 गार अनलाइनआवनो मोनोलायनो कय हाजारनि नोंनालाय अनसाय मा ओंख्रि ओंख्रि जाथ'वाखै दसा आं दखानावसो दंना बेलेगावसो दं खबर गैया मा ओंख्रिथाय आंबा अनलाइनावसो बेसेबांनो नोंनालाय मैया आं नायनायाहाय 3100 मोन एयारटेलमोन आरो बेहा मा होनदों अनसाया जोंना आंना 24 वा नंना नङालै 24,000 नि रिसार्ज खालामनो लायाखैलै अनसाय आं ओंखाम सोंदों र' दे 2400 नि नामा नो 40,000 माबासो होनदों बेयो अनसाया 24,000 मिथिबाय ना 2400निल' माथो 1000 होनदोंना नोङो नांगौलै नायलाय नोंगौलै नायलाय नों मा होनदों जोंना नाम्बारा मा होनदों नाम्बारा नोंनि नाम्बार बियो आरथि मा जाया नंगौलै नायलाय नों ओमफ्राय आरो नाम्बारा हरलाय आंनो दाबो फन मेट आंनो दे दादानथ' दे आंबो लानि आरथि नोंनि नाम्बारखौ आंना स्क्रिनसट जायालै र' दादानथ' दे 84720 आया बुंफ्लांबावसैलै मासो बुंला दे
दे दानदो दे जाबाय थ्रि जोंना 3K नि एयारटेल बेलाय 3K नि मोनोनो 3000निनो आं एयारटेल नोसै बे बुस्थुखौ नों मा सिमनिखौ लागोन गावबागाव सिम एयारटेलखौ लायोबा एयारटेलखौ मोनगोन जिअ'नि लायोबा जिअ'नि मोनगोन बेबायदि आलदा आलदाखासोब्रा लागोन आं एयारटेल लाबा एयारटेल मोनगोन जिअ' लाबा जिअ' मोनगोन बेबायदि मैया नायखादोंमोन आङो मैया आं नायनायाहाय 3100निमोन ओमफ्राय मोनसेया जाहैबाय मोनसेया बेसेबांमोनथाय हाजारना 3 लाखफोरा इयाराव बनो नै अनसाया 2000 दं 3000 दं बिदिनो दंलै बिदिनो दंथ' आरो बिल होनांगौ गिहरो दाना बिल होनांगौआसो जालायगोन लागाव हरगाबालाय मिनिनाया ओमफ्राय एयारटेल लाबा बिल फैया नों सिमाव नेट पेक बादि सोनानैसो एयारटेलखौनो दाब्रा आं मैया लायनाया एयारटेलानोखा ओमफ्राय जिअ'आबो बिदिनो एयारटेलानो मा होनदों एयारटेलखौ लाबा बिल फैया नों सिमाव नेट पेक बादि सोनानैसो जागोन जोंनाबो एयारटेल जाबाय दाखालि सोलायदों आं होनखादोंना सिम सोनांगौ माबानांगौ होननानै पेक सोनांगौ बेखौनो लादो आंबो बाराबा बिहरगोनसो पेक सोनानै बाहायनायाव बाराद्राय माबा बिल थाङाना अन्थाइ स्टेटासा मा होनदों
दाम गोसाना गोजान बोनो हायो। औ दाम गोसाना गोजान बोनो हायोथ' आरो। अ 3000 ना न'नि लामासिम थाङो आरोना एसे गोजानानो थायो माथो खारो माथो। होमबा एक्सट्रा सिम नांगोन ना माबा एयारटेल लायोबा एक्सट्रा सिम बे वाइफाइ सोनांगोन ना यार आं बेखौ मैया नुखादोंमोन नुनाया आं बेखौनो बुंखादों बेखौनो ला होननानै। बेयाव वाइफाइ माबायावहाय सोनानै बेखौनो सोंदों सिम नांगौ ना नाङा होनना सिम सोनांगौ माबायावहाय वाइफाइयावहाय। नों बिल थांला आरोना माबायावहाय बे माबायाव एयारटेल बानायोबा बिल खारा आरो गावसोर माबानिफ्राय। टिभि रिसार्ज सोनाय बायदि जाबाय बियो। जोंनाबो फानि सौफैनो हाफिनबाय दै। हाइ हेलौ आंनि लाइफआव सफैनो हाफिननायनि थाखाय थेंकिउलै। बेखौनो लादो वाइफाइ एयारटेल बे मोनसे अफिसनि अफिसानोथ' बबाव मोनगोन होननाय जानोसै नोंसिनाथ' अनलाइननिफ्राय लादों ना मालिक लाबोना होफैनाय? ओरैनो मबाइल बायदि फाननायथ' मोननाय नङालां बेखौ? नोंलाय नोंसोर मानो नायलाय नोंसोर मानो बुजियानो आंथ' बुजिखाबाय दे 100% बुजिखाबाय दे। बेखौथ' नों मबाइल बायदि ओरैनो फानलाबायनो मोननाय नङाना नोङो ना मोनो? कमेन्ट स्ल' जायाखिसै दे नेटआ स्ल' जाखोना माखोथाय आंना। बेखौनोब्रा अनलाइनथ' लानांगोन ना अनलाइनसो लानांगोन नों मबाइल बायदि फानलाबायनायथ' मोननाय नङाना बेखौ। बे एयारटेलखौनो लादों नै एयारटेलखौनो आं मैया नायखादोंमोन बेखौ सिम सोग्राखौनो ला। आं बुंखादोंना नोंखौ दहायो आर'थि वाइफाइआव सोदो नोङो ओमफ्राय बे माबाखौ मबाइलाव नों डाटा माबा खालामाबा डाटा अन खालामालासिनो टिभिबो नायनो हायो नामा ब्रा? नोङो लेपटप थेपटप सोलिनो हाजोबबाय बिदिनो लेपटपबाबो सोलिनो हायो नोङो अनलाइन खामानि मावनांगौबा नों गान गुन गासिबो नायजोबनो हागोन। टिभि थिबा बिदिनो नायजोबनो हागोन। आन्थाइबा टिभि माबानानै नोङो माबा लायोबा आलदासो दै गाव माबायावसो सोथारनांगौ।
बेजोंनो नों जा खामानि मावनो मा खामानि मावनो लेपटप टेपटप गासिबो अनलाइन सोलिनो हाजोबो बेजोंनो साथाम दं सोर दं दे वाइफाइ आरो एयारटेल जागोन सिम गैयाबाबो जेबो मा होनो वाइफाइ आसो एयारटेल एयारटेल वाइफाइ आसो एयारटेल जागोन वाइफाइ आसो एयारटेल जागोन सिम गैयाबाबो जेबो नङा टिभिजों कानेक्ट खालामना नायजायो कानेक्ट खालामबा टिभिबो नायजायो ब्लु नांगौ ब्लु होनि र' जाबाय दे ब्लु होबाय आं ओमफ्राय आरो मा होनदों आं रिंकि दैमारिआव भिडिअ होदों नायदे दे नायगोन आं दा उफानि सनानो ओमफ्राय मा होनदों उफानिया जोंहा स' जाला जागासिनोथ' माथो स' जागासिनो नै आंनाव ब्लु होनाङा एसेबां कमेन्टस हरबाय आं दासो स' जादों नै बावाखै ओमफ्राय मा होनदों आर'थिया जोंहा बिल फैग्राखौ बिल फैग्राखौ नायलां आब'यार नाङालां ना मारैखो नाङालै आब'यार आंनोनो थेंकिउ मा होनदों इयारा एयारटेल चेनेला मास मोनसे सोबाय थानांगौ आरो ना बेबायदि थेंकिउ खारबायना
उफानि होननानैसो मिनिबाय नै इयो माबाया आर'थिया ओमफ्राय आंनाबो जायो आननो माबा कमेन्ट थाबबायगोन नालै गाज्रि दामोन दे आं नुस्लाबबोआखिसै स' जायाखै दे माखासे कमेन्टआ आंनावहाय आं सिम आंसिम थुथ'ला मा जाखो थुथ'ला सिम थुथ'ला ना मारै होनखोथाय आंसिम थुथ'ला ना मारैखो एरा मोनथिबाय यार आब' आंनो थेंकिउ उफानि थेंकिउ ओमफ्राय मा होनदों उफानिया मिनिबायसोलै मारै जाखो आर'थिनो मिनिबाय माया आर'थिया जों मा होनदों बारबावबायसोमोन दै खारथ'बाय 1 आवार्सल' थानो नागिरदोंमोन आङो होख्लायबाय रायलायनो मिनथिला उफानि आयु मोसाबावबायसो मा जाखो कमेन्टस थुथ'ला अके यार आंबो दोनसैलै गोबाव जाथारबायलै रायलायैनो बे आर'थिनि थाखायनो जालांबाय आर'थिखौ फोरोङैनो अखा अके बाय फ्रेन्ड्स अके आर'थि थांबाय नामा कमेन्ट हरलाय दोनथ'नोसै आं वा लाइक दंना गैयैनो मयना दासो सफैदों थेंकिउ हेलौ थांमारबाय नामा दोनसै आङो मा ओंख्रि जाखो जाथ'वाखैलै आं दखानावसो दं नै मैना मेम जाथ'वाखै आं दाबो मैना सना सिनाय लायाखै हां नो मा होनो जों मैनाया दाबो जाया नामा जाथ'वाखैलै दासो नै खयथा जाखोथाय 10थासो जाबाय खोमा ना 10था 11थासो जायो जोंहा एखमबा 12था बाय सना मैनानो आर'थि सिनायदों आर'थि बेवाइखौ नायनो थांनांगौलै मालाबा नोंसिनाव थांबाय खोमा आं दोनसै दे मैना मेदाम जाला आंहा बाय दे अके फैनो मालाबा थांजागोन र' दे होमबा आंबो दोनसै दे गोबाव जाथारबायना गोबाव जाथारबाय
दे होमबा बाय बाय।